मीडियानि साफ्रोमबो नोंथांमोनखौहाय साबायखर बावग्रोबाय आरो जेसेबां नांगोलबाङा आरो जोंनि निसिमानि रायजो राजा नोंथांमोननो आंनि खुलुमनाय गोसो गोरबोनि गोजोननाय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। जोङो गोबां जायगाफ्रावहाय खना खनला थांनानै जोङो पकेट मिटिंफोर खालामदों। जोङो डोर टु डोर जोङो थांनानै जोङो जोंनि जिथु प्रचार खालामनांगौ जों बेखौ खालामहैदोंमोन। जोंनि माखासे मेनिफेस्टो जोंनि प्लेन एन्ड पलिसि बेफोरखौ जोङो खोथाहैदोंमोन। दिनै आरो बेबायदिनो नैबे नांगोलबाङा मण्डलाव जोङो दिनै बेबायदिनो मास गेदारिं गोबांथार बेबायदिनो 5,000 जनसो बेबायदिनो सुबुं गौमा जोङो दिनै लोगो मोनदों। गौरब गगৈ आसामनि एपिसिसि प्रेसिडेन्ट गौरब गगৈ बिथां सारा फैदोंमोन। जोंनो गोबांथार माखासे कंग्रेसनि माखासे बेबायदिनो प्लेन एन्ड पलिसि फैगौ दिनफोराव मावगोन जिथु जोंहा मोजां मोजां आसनिफोर दङ बेखौ जोंनो खोन्थानानै गालांदों। आङो खावलायदों जोङो निसिमानि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो न' डोर टु डोर बा गामि बाय गामि जोङो थांनो हाबाबो बे मिडियानि गेजेरजों जोङो खावलायगोन नोंथांमोना अननानै काइन्डलि जोंनोहाय मा होनो भटखौ होदो कंग्रेसनो बा आगस्टिननोहाय 22 तारिखआवहाय आखाइनि सबियावहाय होनानै नोंथांमोना आंखौ जाहाथे देरहायो। आंनि देरहानाया नोंथांमोननि रायजो निसिमानि रायजोफोरनि थाखायनो देरहानाय जागोन। आङो नोंथांमोनजों जेब्लाबो सानहर आङो खाथियाव सोमोन्दो लाखिबाय थागोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननोहाय आंनिफ्राय आं खोथा होदों। गोबाङा गोबां खोथा बुङो। आं बेनि बेलायावहाय आं प्रेडिक्सनखौहाय आं होआ बा रावबो प्रेडिक्सन खालामनो हाया जे सोरो बेसेबाङाव भट देरहागोन। आङो बेखौ बुंगोन जोंनि आफा इसोर आरो पाब्लिकनि आखायावसो दङ बेयो। बे जोंनि रावबो सुबुंनि आखायाव आं गैया होननानै आं सानो। गोबां पार्टिनि मानसिफ्रा बुंदों जे 15,000 16,000 जादों जोंनि माबायावहाय मिटिंफोराव होनदों। खिन्थु बेवहाय मा होनदों गथ'फोरा गाबोनो नाला माने हेलिकप्टार लानानै फैयो जे हेलिकप्टारखौ नायनोहाय गथ'फोर गाबनायखाय माखासे गार्जेनफ्रा बिमा बिफाफ्रा माखासे स्कुलफोरनि गथ'फ्रा फैनानैहाय बिराद गोबां मानसि जायो। नाथाय बेवहाय भटार्सफोरबो गैया। नाथाय बेवहाय बे जाय पार्टिया मिटिं खालामो बे पार्टिनि अनगायै गुबुन पार्टिनियाबो बे हेलिकप्टार नायनोनो फैयो आरो दा बेनि थाखाय सोरबा सोरबा प्रेडिक्सन खालामनानै लायो मानसिखौ नायनानै जोङो देरहासिगोन। नाथाय गोबां माने साइलेन्ट भटार्सफोर दङ। बेफोरबा मय होयो। दा माखासेया बिजनेसमेन, माखासेया साख्रि मावग्राफोर, माखासे आबादारिफोर, माखासे स्टुडेन्टसफोर बिसोरथ' पलिटिक्सजों बांद्राय लोब्बा थाया। बिसोर बे 35,000 सुबुंफ्राबा आउट अफ 35 सुबुङानो नन पलिटिशियान। दा बिसोर बहा होयो आंथ' एक्सपेक्ट खालामदों आङो देरहागोनखौ आङो मिजिंथियो। नोंथाङा बेबायदि समाव देरहालाङोब्ला नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन? दा गिबि खामानि होनोबाथ' मा बुंनो गोबां खामानि मावनांगौ। नों एडुकेसन डिपार्टमेन्टआवहायबो जोङो उनसंनानै दङ। इरिगेसन डिपार्टमेन्ट, PWD, वाटार रिसोर्स गासैबो डिपार्टमेन्टआवनो एग्रिकालचार जोङो बुहुद बेकवार्ड जानानै दङ डेभेलपमेन्ट खामानियाव। एसे निसिमा हिसाबैहाय गुबुन समस्थिफोराव नायोब्ला जोङो एसेब्लाबो डेभेलपमेन्टखौ बांसिन नुयो। नाथाय निसिमा हिसाबै जोङो बुहुद गाहायाव जोङो नुनानै दङ। दा बुहुद डिपार्टमेन्टआव मावनांगौ दङ। आं मोनसे डिपार्टमेन्टखौ आं बुंनाय नङा। कन्टेस्टआथ' खोनायो साइडे बायदे आं बेफोरखौ बुंथ'ला होनदां उसुबिदा जालायो। औ दे।